देग्लायनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायजो सरकारनिफ्राय मोननो थांगासिनो स्कुटि आरो रां। नंगौ, बे समाव रायजो सरकारनिफ्राय मोनसे गोनां मिथिहोनाय। देग्लाय बोसोरनि एचएस आनजादाव मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय गोरों फरायसाफ्रा मोनफुंनो हासिगोन रायजो सरकारनिफ्राय स्कुटि। लोगोसेनो मेट्रिक आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसारनाय फरायसाफ्रा मोनफुंगोन रां। नाथाय माबादि आरो बेसेबां जौखोन्दो लाखिनो हानाय फरायसाफ्रा सरकारनि स्कुटिखौ मोनफुंगोन? देग्लाय बोसोरनि एचएस आनजादाव हौवासाया 70 जौखोन्दो एबा बेनि गोजौ, हिन्जावसाया 60 जौखोन्दो एबा बेनि बांसिन मोननो हानाय गोरों फरायसाफ्रा रायजो सरकारनि स्कुटिखौ मोनफुंनो हागोन। फैगौ 30 नभेम्बर खालि रायजो सरकारा डक्टर बानिकान्त काकाति एवार्ड मावथांखिनि गेजेरजों बे स्कुटिखौ रानगोन। मख'नो गोनांदि देग्लाय गासै 30,209 हौवासा फरायसाफ्रा आरो गासै 5,566 हिन्जावसाफ्रा स्कुटिखौ मोनफुंनो हागोन। बेजों लोगोसेनो रायजो सरकारा देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो 15,000 हिसाबै रां होफुंगोन। गासै 27,183 सा फरायसाफ्रा बे रांखौ 25 नभेम्बर खालारखालि आनज दआव एवार्ड मावथांखिनि गेजेरजों मोनफुंनो हागोन। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।